बिदि लांनो गोनाङावहा थारमाने हिनजावखौबो जों बेयावहा लखबाव सोनो गोनां माने डाक्टर रिपर्ट लायोना बे मानसिखौ सोनोबा आं बेखौ माने बाजैखौ लोगो मोनहैबाय ओमफ्राय बुंबाय आं बाजै नोंलाय माने बिदि आदाखौलाय माने बुथारखो नांलाय खमलाय नाखां नाखि खालामनानै एसे एनै बुला बुजि खालामनानै एसे साइड जालायबानो जायोमोन बिदि बुथारनाङामोन होनना बुंबा ओरैनो आरो गाबसुलि मा बुंनो आङो गावखौनो मा साननानै लाखो साननै गेंग्रें गुंग्रुं जालायबाय आरो नोंदायाबो एसे गेंग्रें गुंग्रुं बेयावनो आङो रागा जोंनानै हौवायाबो खाथियाव दंमोन आङो जेसा हायो बेखौ देख्रेब खालामनानै बुथारथारबाय आंनो बुथारदों गाबसुलि होननानै आंनाव सिखार खालामबाय थारमाने बाजैया आच्छा हेल' गाइस आंनि मुङा प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल स' गावनि असे हौवाखौनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सासे हिन्जावा बुथारबाय स' बिनि सोमोन्दै सावरायगोन गिबियावनो जोङो मैयानियाव मोनसे भिडिअ होदोंमोन जे गावनि फिसाजो समान 17 इयार्सनि बिमाय जानानै गावनि फिसाजो समान 17 इयार्सनि बैसोनि गथ'खौ रेप खालामनानै बिनि बिफा हरनाय 20,000 रांखौ लानानै बेखौ बुथारदोंमोन नङा होमबा बे गोदोनायाव बुथेनानै नङा होमबा बिनि गेजेराव बेखौ जेलाव जोबथेसालियाव दोनबाय नोंथांमोना पिक्चाराव नायनो हासै आरो बिराद सोरबा मानसिफ्राथ' बुथारनांगौ मानांगौ आजिखालि जाय मानसिफ्रा मार्डार जायोना बिसोरखौ बुथारफिनला बे गभर्नमेन्ट रुलनिफ्राय बोखारनाय जाबाय आरो मालाबा समाव बेखौ होफिनगोन आं बेखौ मिथिया स' दासान्दिथ' बेफोरबायदिनो जागासिनो दङ स' बेखौ लाइफ टाइम जेलाव जोबसिगोन बेथ' प्रुफ जानानै दंगासिनो दं दा अब्ला बिनि गेजेराव इनभेस्टिगेसन जागोन स' एनिवे जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिङाव भिलेज फाकिदा आरो एख्राबारि होननाय जायगायाव जोनोम जानाय सुरेन दैमारि बेखौ बिनि हिन्जाव खान्दुरि दैमारिया रुवाजों बिनि आखाइ आथिं गासिबो देग्लिनानै बुथारबाय नङा होमबा स' खानिखौ मोजां खोनासं बियो सासे लेंग्रा आथिङा एसे फारसे आथिङा ओमफ्राय बेयाव स्प्रिं लगायनानै बियो बिदिनो सोलियो आरो बिनि गेजेराव बियो सासे मेकानिक गेरेजाव खामानि मावो मेकानिकखौनो हमना लादो गेरेजाव रौता टाउननि एबसु अफिस खाथियाव मावो होननानै खोन्थाहरदों बिनि न'खरनि मानसिया भिडिअ बानायनो खोन्थाहरदों स' बिनि गेजेराव बिनि हिन्जाव खान्दुरि दैमारिया जुमाय फानोमोन आरो बिनि गेजेराव बे गेरेजाव खामानि मावोमोन आरो बिनि गेजेराव थाखा खामायनानै खस्थ' मस्थ'यै रौतायाव हाथिगर होननाय गामियाव जायगायाव हा बायनानै बेयावनो थायोमोन बिसोरो आरो बिनि गेजेराव बे जायगायाव बिसोरो जुमाय फानोमोन आरो बे जुमाय फाननायाव गासिबो जुमाय फाननाया बन्द जाबायमोन होनना बुंदों बिनि न'खरनि बे हौवानि बिनानाव बुंनाय मथे आरो बिनि गेजेराव बे जुमाय फाननायनि गेजेराव बन्द खालामबाय गासिनि गेजेराव स' बिसिनि न'खरावबो जुमायखौ बन्द खालामफिनदोंमोन बिनि गेजेराव अख्रायै बिनि हिन्जावा जुमायखौ फानोमोन होनना बुंदों आरो बिनि गेजेराव बिनि हौवायाबो सुरेन दैमारियाबो जुमाय बिराद लोंखायोमोननो आरो बिराद जुमाय फेग्लिनाय लोंखायोमोन आरो बिनि गेजेराव जुमायखौ फाननो बादा होदोंमोन आरो बेनो सानसे समाव बिनि सुरेन दैमारिया बुंदोंमोननो नोंसोरो जोंनि न'आव जुमाय लांनो फैनो नांला गामिनि मानसिखौ आरो बिनि गेजेराव जुमाय लांनो फैबाय थानोबानो जुमाय संनाया बारा जायो होननानै बुंदों सुंद' आरो बिनि गेजेराव बिनि खान्दुरि दैमारि माने सुरेन दैमारिनि हिन्जावा बे सुरेन दैमारिखौ खान्दुरि दैमारिया रुवाजों आखायाव देग्लिनानै फारनैथिंबो ओरै बायग्लिजोबलायनाय गोथैस'खौ नायबानो जाबाय आरो बिनि गेजेराव बे हिन्जावा बुथारखांनानै बिनि बुथारनायनि सिगां बिनि आथिंखौ बरनदों होननानै बुंदों जेनेबा बरननाय मानाय जायखिजाया बुथारबाय नङा होमबा आरो बिनि गेजेराव बिनि आथिंनि बे रबारजों खानाय आरो बिनि गेजेराव स्प्रिं थानाय बेखौ बख'नानै दोनदों आरो बिनि दरजा मोखाङावनो रावबो थांसनाखैमोन सासे बोराय बेजों खामानि मावफाग्रा मेकानिकनो बेखौ फुङावनो लेंहरदोंमोननो बे सुरेन दैमारिया बिनि गेजेराव फुङावनो 9:30 थांदोंमोन बे 9:30 बे बोराया बेखौ नुबाय बिनि दरजा मोखां न'नि दरजा मोखाङावनो बेखौ खुग्लुबनानै दोनदों जाहैदों बिनि गेजेराव बिनि न'खर गासैनोबो बे बोराया खोन्थाबाय गामियाव खोन्थाबाय बिनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो सहैजोब्बाय आरो बे जाथाया जादोंमोन हरनि 9टा 8टासोआव जादों होननानै बुंदों आरो पस्टमर्टमनि हिसाबैबो आरो बिनि गेजेराव दा बेखौ न'आव लाबोबाय आरो मैयाहाय मोनाबिलिनि हरनि माने 10टासो 9टासो बिदिनो 11टासोआव सफैदों मानसिया आरो बिनि गेजेराव आरो शिलंआवबो सासे मानसि बिदिनो थैदों होनना बिनि बागै आङो बुंनो सानदोंमोन बाट आं दा बुंथ'ला बेखौ फुरा डिटेल्स हराखै स' लोगोफोर नायदो साननानै नाय दा बे हिन्जावा बुथारदों लोगो लोगोनो गावनो फुङाव रौता पुलिस सिम्पोल माने जेलबो गैगोना गैया बेखौ मिथिया सिम्पोल बिदिनो पुलिस रौतानि पुलिस स्टेसनाव गावनो हारसिंनो सारेन्डार जाहैबाय आं आंनि हौवाखौ बुथारबाय आंखौ हमदो नायदो ओरैबायदि घटना नङा होमबा आरो बे लोगो लोगोनो बे पुलिसा एसेबां गिदिर घटना होननानै बे हिन्जावखौ डाइरेक्टलि
अब्लाथ' जों मानसि फैसिगोन स' बेखौ जों बेयाव कन्ट्रल खालामनो हानाय नङा स' बेखौ जों बेलेग जायगायाव दैथायहरनांसिगोन होननानै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि देरसिन बर्नगाव होननाय पुलिस स्टेसनाव बेयाव हरबायनो बर्नगावआव बेयाव पुलिस स्टेसनाव हरबायनोखौ दा बेयाव देरसिन बेयाव जोबथेसालियाव दङ ओमफ्राय रेकर्ड मोनसे खोनासंनो हागोन नोंथांमोना जे बिनि बिनानावा बुंनाय मथे बिनि बिनानावा बे हिन्जावजों सिगाङाव लोगो हमनो थांनायाव पुलिसाव लोगोखौ हमनो मोनासै पुलिसा बुंदोंनो जों बेखौ इसिबां गिदिर जाथाय नोंसोर दानलाय सुलाय आरो बुथारनाय मानाय ओरैबायदिसो जासिनगोन होननानै जों बेफोरबायदिखौ जाजानो बानानै जों गिनानै बेफोरबायदि जागोन साननानै जों बर्नगाव पुलिस स्टेसनाव देरसिनाव हरबाय दा बेयाव दंहैयो स' बे हिन्जावखौ माने गेजेर ससेयाव लोगो मोनदों जाहैबाय बियो बे पुलिस माबायावनो थांनायाव ओमफ्राय बेयाव बे जोंनि बे सुरेन दैमारिनि बिनानाव बियो रायज्लायदोंमोन सोंदोंमोन कि नों आदाखौ मानो बुथारनांगौ जेनेबा नांलाय खमलायाथ' जाखायो बुलाय बुलायाथ' जाखायो एसे नारजाब थाबानो जायो मानो बुथारनांगौ बेखौ आथियाबो लेंग्रा मानसि माने गोबां इजि मोनबाय आरोना बिनि आथिंखौ बोख्लायबाय ओरैबायदि बुथारनांगौ एक्सुवेलि आथिंजों खोथा गैया रायजोफोर नङा होमबा बे नोंनि हौवा बे नोंनि हिन्जाव स' बुथारलायनो गारलायनो बेफोरबायदि मानो जाबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेराव नङा होमबा जुदि नों बे हिन्जावजों जुदि बा बे हौवाजों जुदि नोङो संसार जानो मोजांखौनो मोनाब्ला मानोथो हाबा जानांगौ नङा होमबा आरो मोनसे खोथा बे हिन्जावा खान्दुरि दैमारि हिन्जावा सिगां हाबा जाखांखानायसोमोननो मिथिबायना बे गुबुन हौवाजों हाबा जाखानाय आरो बेनि हौवा खान्दुरि दैमारिनि हौवा गुबुना बे बेलेग हिन्जाव लानानै दंनो जाहैदों आरो बेयाव बेनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय आरो स्ट'रि दंबावो बेयाव हा दंमोन बे फैसा दंमोन बेयाव 2.5 लाख 3 लाखनि हा बायनानै गावनि फिसा सिगां बिसोरनोबो हा बायनानै होदों जाहैदों गोबां गुलाय गुजाय खोथा दं लोगोफोर आं बेफोरबायदि गुलाय गुजायखौ बाथ्राखौ जेबो रायलायनो थांला जास्ट बाथ्रा पइन्टआ बेल'सो बे नोंनि हौवा बे नोंनि हिन्जाव नङा होमबा स' जोङो रायजो राजाफोरा गासिबो आं बिसोरखौ रिकुवेस्ट खालामो बे नोंनि हिन्जावखौ मोजाङै आलो गोजोनै फिनो थाखाय नोङो संसार जानो थाखाय हाबा खालामदों बे नोंनि हौवाखौ बे नोंनो बे हौवाजों मदद खालामनोबा बे नोंनि हौवाखौ अननो थाखाय हाबा खालामदों जिखियानो जा जुमाय फाननो मोनैनि थाखायनो जे सासे हौवाखौ बुथारनांगौ आरो बिनि गेजेर सिङाव बिसोरनि बे सुरेन दैमारियाबो जुमाय लोंखायोमोन जायो आरो जुमाय लोंबाबो लेंग्राबाबो मेकानिकआव खामानि मावलायो अब्ला साननानै नाय एसे साननानै नाय बे हौवायाबोथ' मोजाङानो जागोन ना एसे एनैबाबो लोंग्रायाथ' बयबो जोंनि बर' हारिनि गेजेराव लोंग्रायाथ' दंखायोनो गिदिर गिदिर मालिक मानसिफ्राबोथ' लोङो नङा होमबा बिसोरबोथ' खामानि मावो गावनि न'खरखौ फिगासिनो नङा होमबा स' एसे एनै लोंग्रा मानसिफ्रा लोंखायो स' बिनि गेजेराव बुथारनांगौ गोनांथिथ' गैयाना स' गावनो सिमान जानानै जेलाव डाइरेक्टलि थांखाबाय अब्ला नायदो ओरैबायदि दुखु ओरैबायदि माबा माने प्रब्लेम जानानै दं जोंनि बर' हारिनि गेजेराव बुजिस'लायनो हाया बुथारबाय इजियैनो जेलाव थांबाय आसुरित आरोना माने मा जागासिनो दं जाथाया बे शिलंआवबो सासे मानसियानो बेखौ बुथारनानै थांदों उन्दुबाय थानाय समावनो बेजों लोगोसे थाफायोमोन आं बिनि फुरा नामखौ मिथिया डिटेल्सखौ मिथिया आंनो खोन्थाहरदों जास्ट बे मानसियानो खोन्थाहरदों बाट बिनि गोथै स' गासिबो पिक्सार हरगोन होनना बुंदोंमोन बाट हरथ'वाखै स' आं बेखौ जास्ट सुंद'ल' बुंनानै दोनबाय स' आरो बिनि गेजेराव दायो बे 17 इयार्सनि बैसोनिखौबो बेबो जाथाय जादों माने बे मासआव ओरैबायदि बर' हारिनि गेजेराव जाथाय जादों आरो नङा होमबा लोगोफोर नोंथां एसे रायजोफोरा एसे बुजिनो नाजादोलाय जाय मानसिफोरा भिडिअखौ नायदों एसे बुजिनो नाजालाय आं मानो थाखाय ओरैनो भिडिअ बानायगाराखैथ' आङो बेयाव टाइम लस नङा होमबा नोंथांमोना एसे बुजिथों बा नोंथांमोननि बाथ्राखौ एसे आं बुजिना मोनो नोंथांमोना माबायदि स' आं बेखौनो बुजियो नोंथांमोना एसे बुजिलांदो स' गासिबो बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जालायलांबाय थायोब्ला जों माबोरै जोंनि बर' हारिखौ दानो हालांगोन स' आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे बाथ्राखौ आं बुङो कि रायजोफोर नोंनि हिन्जावखौ नों अननो सोलों नोंनि हौवाखौ नों अननो सोलों न'खरखौ दानो सोलों रां रुफाखौ बयनोबो नांगौ नोंबो खामाय हिन्जावबो खामायगोन नों जुदि न'आव थाबाय थायोब्ला खामानि मोनाखैबा गुबुन दाबसे जायगायाव थांनानै खामायनानै हिन्जावनो हर बे नोंनि हिन्जावाबो नों जुदि हिन्जावजों फैसा हरदोंबा बे हिन्जावाबो फैसाखौ मोजाङै आदरै ला आरो बे फैसाखौ मोजाङै जोथोनाव दोन दाहार दंब्ला दाहाराव सुखु नङा होमबा स' नोंनि फिसाजो फिसाला गासैखौबो मोजां जोथोनाव फरायनो थाखाय गोसो होनानै खामानि माव बेनो जोंनि जिउ नों मोजाङै थांना था आरो नों मोजाङै रायजो जा बेनो जोंनि जिउ नङा होमबा स' जोंनि जिउआ बेनो नों नोंनि न'खरखौ मोजाङै फोसाबलां आरो बिनि गेजेराव हारिखौबो मोजाङै फोसाबलां आरो हारिखौबो मोजाङै गियान होलां स' बेखौनो बुंनानै आङो बयनिबो बर' हारिनिसिम रिकुवेस्ट खालामो दानलाय सुलाय बेफोरबायदिखौ दा खालाम आरो नांलाय खमलाय जेने थेने खालामना था आरो बिनि गेजेराव बेफोरबायदि बुथारनाय जिउखौ मोनफिना जाय बुथारबाय बिनिफ्राय जिउखौ मोनफिनला
नङा होमबा स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो गासैबो जोंनि बर' हारिनि आदै मादै आरो आदा बाजै आरो आंनि लोगोफोर आरो आंनि बिब' बिनानाव आरो आंनि फंबायमोनसिम रिकुवेस्ट खालामो एसे सोलोंदो जिउखौ बोरै थांनो हागोन फराय गियान ला गावनि फिसाजोफोर फिसालाफोरखौबो फोरोंनो नाजा थाखा फैसा खरस खालामनो बिनि थाखाय नों खामायनो नाजा नङा होमबा एसे एनै थाखा खरस लेखा फरा बायनो थाखाय थांखायो बेफोरखौ होनो नाजा खामानि मावनानै नों होआबा बे गथ'आ बबेनिफ्राय मोननो नङा होमबा सोबबोथ' खस्थ' मावनानै फरायनो हानाय गोहो फैया नङा होमबा स' थेंक इउ स' माच आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोना बयबो बुजिसिगोन स' जोंनि बर' हारिनि गेजेराव जों गासिबो सुबुंफ्रा बुजिनांसिगोन आरो गासैबो बर' हारिनि सुबुंफ्रा आखल दानायाव सोलायनांसिगोन आरो बेखौनो बुंनानै आङो जोंनि बर' हारिनि थाखाय बे भिडिअखौ बानायनानै बुजिगोन होननानै खुलुमबाय जै बर' हारिनि जै